सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब थामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय मा जेव जेव भगवान महर लाना सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोद सिनायलांबाय जाबाय इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय देलायस्रो मास्रो आरोना नोंथांमोनखौ वेलकाम खालामनाया कर्टआव थांनो सोनाफोर कर्टआव क'क्राझार कर्टआव आरोना नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआव मा शेयार खालामनांगौ हायो आंहा कर्टआव मानि थाखाय थांनांगौ लागा जादों फौज बिथांनि हा बायनायफोरखौ गावनि नामाव खालामना लाफिननांगौ सोनाफोर बिनि थाखाय थैयारि ओंखारदों आङो नायलांबाय था बोथोरा एसेबो गद गैया दसेनो दुंलाय दसेनो अखा हानाय दोमैलाय बिनि थाखायनो स्कुटि लाङा आरोना जेरावखि ओंखारा मानो हाजार देलाय मालाय गाना मानो ओइ इथिं नङा नानि इथिं नङाथ' ओरैसो रिक्सा नेदोंमोन खाफालाथ' एसे गेद्दाखासो आंना ओरैबो गैया रिक्सा ओरैबो गैया जिर' पावार जिर' रिक्सा माने फैदो बाय बानसि फैदो बानानै ओंखारनोसैलै थाबायनोसैलै आंहालाय आरो माथोबाव अब्लाबो जाग्रा थाबायनो बादोंमोन फुंफ्रावबा बारा इसेबां उसुबिदा मोना जानानै बांद्राय टाइम जायाखै नै दासो एसे टाइमा सानसुयैनो दङ खिन्थु दोमैनायखायसो हमनो हायाखै जेखिया जादों थांगोनसै खामानि आखायाव लाबाय जखन खामानियाथ' मावखानांगोनानो सान्तिनगरजोंसो थांगोन आङो ओमफ्राय नै सरब मोनफैलायबाय आङो नै गौरांजों थांग्रा सरबखौ बेयावसो आङो रिक्साखौ मोननो हासिगौ आरोना बेसेबां लोलो लाला थाबायबोबाय नै बाब्राब खुब्राब खस्थ' ओरैबादि खाफाल उल्थां फाल्थां थांनायसो मोनबावो आरोना रिक्साखौनो ओरैबो नै गैबावासो उल्था फाल्था 5 मिनिटनि बारगुलायबाय आरो बै डन बस्कनिफ्राय फैनाय टार्निंआवसो थाहैबावनोसै आङो बेयाव एसे मोननो हागौ ओरैनिफ्राय फैनाय नङाबा आङो बेयावनो गसंबाय थानांगोन आरोना आंनाबो ओंखारनायानो अबेला नालाय 2:30 बाजियावलाय मालाय बयबो जानाय लोंनाय एसे बेस्थ' जायोना खम जायो आरो उफाय गैया ओमफ्राय आंहा इमारजेन्सि जाबायना बे समावनो सम नैबाय नेनोसै आं दसे टार्निंआवहाय 10 मिनिट नेबाय आं डन बस्क टार्निंआव अब्लाबो मोनाखै आरोना खयथा रिक्सा थांखो खयथा रिक्सा बारग'लांखो सोरबा स्कुलनि गथ'फोर लांनाय सोरबा स्कुलनि गथ'फोर लायनाय सोरबा कर्टथिंजाय थाङा कर्टआव हमबाथाय बिथिं थाङा माय गड मा होनो कर्टआव होननायखाय सोरबा आंखौ मार्डार खालामनानै कर्टआव थांनो सानखो ना माखोथाय बिदिसो दाउट जाबाय आरोना आङो एनोबो आं थाबायगासिनो बेसेबांबा गोलाव लामा थाबायबोबाय आरोना साइन्स कलेज मोनहाङावसो गंसे मोनबाय आरोना जोङो सिदा लांनोसै बेखौनो जाय क'क्राझारनि ना बेयो मिथिखासिगोन आरोना फाथारमारि बैथिंनिफ्राय साइन्स कलेजनि खाथिसिम थाबायबोनायाबो साधारन नङा गथ' बानानै आंहा अयभास थाखानायखायसो आरोना आं माने नेथाबबाय थानो बायो नेथाबबाय थाबाबो उन्दैया एकदम ओंखारनो नागिरोना कुसन कासार सरब सेरावहाय जिरायनोबो हारसिंसो बावसो फाइनालि मोनबाय आरो कर्टआव थांनोबाथ' बेयाव हाबाबा मा खामानि जानो ओंखायनो बेयावनो हाबग्रोनांसिगोन बेयावनो थुग्रोनांसिगोन ओमफ्रायसो कर्टनि खामानि कर्टआवनो साफा जालांजोबगोन आरोना बे जाखिनि बख'दों नायबाय थालाहाय लासैसिन ओरैबादि दिगदार आरोना बेनोबो सेरनो एक्सट्रा जायगा नांगौ फाइनालि कर्टआव मोनफैबाय आङो दिनै सनिबारखाय बुहुत हालखा फुलखा आरोना मानसिफोराहाय बेनिफ्राय आरो फैस्लाबमोनैबो आङो जायखौ लोगो हमनो फैदों बेखौ लोगो मोनबावासै थाबनो मालाय मिटिं जागासिनो दंमोन फारसेथिं आरोना मालायबा मा खामानि माबा दसे नेनांबायसो आरोना मा नाम नोंना मा नाम खिथाया मा नाम नाम खिथायोमोन मोजाङै बावबाय ओमफ्राय सिगाङावहाय बिसोर जिरायग्रा जायगाया बेयावसोमोन आरोना ओमफ्राय बेखौ सिफायनानै मा खालामनो नागिरदों आंहा आन्दायलायबाय बेखौनो जाबाय नै पारमिसन मोनबाय आंनि नामाव जाजोब्बाय आरोना थांफिननोसै कर्टनि खामानि खनसेजों जाया खननैजों जाया थाइसेजों जाया थाइनैजों जाया आयौ मावबाय थायाबो गोबावजों खनसे मावनाय हाबायफ्लांबा मावबाय मावखांनानै बेसेबांबा गोबाव उनाव आरो बायफिनबावबाथाय बावबाय मारैमोन मा बहननांगौ मा मानांगौ फिसा बानानै लर थांसै आरो एबार
हारसिंबाथ' आंनो खारदाव मावनो हागौमोन बेयाव पारमिसन दा उफाय गैया मुहुरि हमनांगौ जायो आरो जोंल'थ' खामानिया मावनो हाया मुहुरिखौथ' नांखाथारगौ बे मुहुरिखौनो लोगो हमफैदोंमोन आरोना आङो जाय खामानिनि थाखाय फैदोंमोन जाबाय आरो बेनिफ्राय आदार थाबाय एसे खामानि एक्सट्रा एरदेरनानै फैबाय ओमफ्राय जोंनाबो कर्टनिफ्राय हाबजेननाय लामाया बेबायदि लुलायबाय आरोना महात्मा गान्धीनि आं दिनैसो नुदों बिराद गोबावबो जाबायमोन फैयाहाय ओमफ्राय बेयाव ओरैनो फिसा पार्क दं आरोना आं हाबफेराखै थाम्फैसो जागोन दा आं हाबला ओमफ्राय नै बेबायदि आरो ओंखायनो नुनायखाय एसे लाफाबाय आरोना ओमफ्राय बिनिफ्रायनो नै सरब रिक्सा गाखोनोसै जाय मिन्थिया नायफ्लांबानो जाबाय ओरै थांबाय कर्टनि मोखाङाव नै महात्मा गान्धी ओमफ्राय आङो फैफिननाय समावहाय आलदा लामाजोंसो फैबाय आरोना बे MRM हस्पिटाल बेफोरबायदिया बे मोनसे लामा दंखायोना बेजोंहाय सानथिनगरजों फैयासै आरो आङो दहायथ' गुगागा जालांबाय दा थांनायावलाय रिक्सा मोनगौमोन डाइरेक्ट अब्लाबो आं एबारना बे मोनसे लामाजोंसो फैबाय आरोना बेजोंनो फैबाय नालाय आरो माथोबाव जालुग्रायाबो बे गथ'नि गोथावखौ लानानै फैलायबाय आङो माने लायाबाथ' थानो हाखानाय नङा नालाय मोनफैबाय जोंबो फाइनालि आयै फिसा मा होनदों मा हैया थारमाने डन बस्क' टार्निंआव बिदाखौ नुबोदों आरोना बै दाख्लै गाव गेलेबोनाया बेयावहाय बेखौनो लेंफिनगासिनो हैया होननानै आदाया फैगौ मा अखा हानोसै गाबोन थांगोन दे बेस्रा बावाखै आरोना हैया होननानै लेंगासिनो दङ अन्थाव बाथावनो हैया जा जारलाखा आरोना बिदामोनजोंबो एकदम साइकेल सालाय आं गैया नालाय मालाबानो डन बस्क' टार्निंआवसो मोननानै दंहैयो आरोना बेयावसो होल्लां होल्लां गेलेगासिनो जारलासो न'आव हाबग्रोनोसै जोङो सौफैस्लाब मोनि ओमफ्राय लाल साह ओमफ्राय नै सिंग्रा लानानै फैनाया आरोना बेयाथ' नै लोङो ना लोङा गाव दंसै बिराद मोजां मोनो आरोना आं बे सरब जिंनि सिंग्राखौहाय ओमफ्राय साहा दुंगौ माने नैबे फिसालानि जादाबो थाग थि सौफैबाय बाबा बिदि गोजानाव मानो थांना दे दिनैनिफ्राय थांना दे हे भगबान आं थाबाथ' आं नागिरबाय थाफ्लांसिगौमोन दा आङो गैयिखायसो मानसिखौ मेंनाय देहाखौ एसे बेजोंनो सान्थि लानोसै आरोना सामब्राम सस हरफादोंमोन खिन्थु जोंहा सामब्राम होबाय सामब्रामसो मोजां मोनो नालाय ओमफ्राय सनाफोर आं दहाय थांलागेव होन्दोंमोन ना फौजि बिथांनि बायनायखौ आं नामाव खालामनांगौ होननानै स' बिदि जेबो नङा मा होनो फौजि बिथांनिनो नामावनो खालामगोन आरोना माने मोनसेयाथ' रेजिस्टार जाबाय फार्स्टआव बायनायाहाय ओमफ्राय बेरे बिलाइ माने मा होनो मोनसेयाथ' रेजिस्टार जाखाबाय फार्स्टआव बायनाया ओमफ्राय सेकेन्डआव बायनायखौहाय रेजिस्टार जायाखै नालाय बेखौनो एसे रायज्लायनो थांबावदों लेना देना खरनि खामानियाथ' बिदिनोसै माने दलिलाव फैसा नांबावगौ होननानै आगोलावनो बुंखादोंमोन नालाय ओंखायनो आं दा हैनो थांब्रबदों आरोना सोनाफोर मा होनो लेंहरबानो थांब्रबनांगौ माबा खामानिबानो ओंखारब्रबनांगौ बिदि जागासिनो दं आरोना आङो हानि खामानियावबोहाय ओमफ्राय मा होनो पारमिसन लाखानायाबो PTC आव पारमिसन लाखानायाबो 6 मास जाबाथाय एक्सपायार जालाङो जोंना बै खनसे आगोलाव लानाया दाना 6 मास जाबायना बुस्थुआ बेबो एक्सपायार जाबाय डाबल पारमिसन लाफिननांसिगोन माने बिनि थाखायबो फैसाया एसे बारा खारदेरबावसिगोननो दाना बेखौथ' आं लांफायाखै दिनै जेसेबां बिहरदों बेखौल' लानानै थांदों हिसाबनि आद्रा थाबोलायबाय जेरैबो जारला आरोना मा सनामा ओमफ्राय मा होनो माने गाव बै खनसे फैनायावनो खालामहांनानै थांखादोंमोन नालाय ओमफ्राय बिनिफ्राय गेजेरावनो जोङो फैसा थैसानि एसे प्रब्लेम जाबाय बेयावबोथ' नांगौ जायो आरो हाया रेजिस्टार खालामनानै नामजारि खालामबा मालिकनो जाखिनि एसे होबावनांगौ बेखौबो रेडि खालामनांगौ जायो फैसाया बेबो रेडि गैया बिनिफ्राय थाथ'यैनो नै दा 6 मास बारलांलायबाय आंखौ पारमिसन लाफिननांसिगोनसो आरोना अब्लाबो मावबाय थानोसै बेबायदिनो जायो न'आव जेनेबा हौवा मानसि थायैनि खामानिया बिसिफोरा बिदिनो खारदिं नांगौ जायो आगोल समनियावबो आगोलावथ' जेनेबा आं क'क्राझाराव थाफैयावनो लाखादोंमोन मोनसेयाबो फ्लाइअभाराव लानायाहाय जोंना बेखौबो आङो न'निफ्राय फैयै मालाबा माबा लेन्ड हल्डिं बिहरो मालाबा माबा बिहरो एकदम राजा उन्दैयाव बायै राजा 2.5 बोसोर जाबायमोन आरोना बे समाव लानाय जादों बे हाया बे समावबो आङो लालियाफारानिफ्राय क'क्राझार बिहरबानो फैनांगौ एखमबा फैसा बिहरब्रबबायनो हा मालिका बेखौबो होफैनांगौ बख'नांगौ बुथुमनांगौ बे समावथ' ओरैबायदि जादोंमोन फैसाया 20,000 ना 25,000नि बारा बख'जाया ओरैबादि माने आं सोरनिबा एटिएमआव ट्रान्सफार हरलाय बुथुम खालामनानै आं लाबोयोमोन आरोना ओमफ्राय दाथ' जायगायावनो थानाय नालाय लेंहरब्लाबो दा जेबो हार्ड मोनला आरो आङो ना
न'निफ्रायनो आगोलाव खस्थ' खालामखांबाय ओमफ्राय नामजारिल' जाथोंसै खिन्थु गाव बुंदोंमोन आरो हाखौ सेकेन्डनिखौ नोंनि नामाव खालामनोसै होननानै ओमफ्राय आङो दे आंनि नामावलाय मा खालामलायनांगौ आंलाय बेखौलाय मा नोंनि नामाव थानाय आंनि नामाव थानाय एखे खोथा होननानै आङो गावनि नामावनो खालामहोबाय आरोना माने गावसिना आउट अफ बिटिसि नालाय बोरायमोननाहाय फार्स्टनिया एसे कठिन जादों आरो अब्लाबो बिसोर दादि महिरिया बानायनानै होदों आरोना माने फिसाजो आलुसो जागासिनो आङो जा अब्लाबो दादि महिरिया बानायनानै होदों आरो जेने थेने बिदिनो खालामनानैहाय ओमफ्राय दा क'क्राझाराव हा थाखाबाय नालाय बे हिसाबै एसे इजि जासिगोन आरो ओंखायनो आङो ओमफ्राय नांलायला नोंनिजोंनो खालामदो होननानै आं खालामासै आरो दा आंनि नामाव हा गैया लोगोफोर मानो हामोन दाबनि हा बायदोंबाबो फौजि बिथांनि नामाव गोजा गावनि मेहनत गावनि नामाव होनाय जादों बिनि नामाव थानानै आंनि नामाव ना आरो माथो जेबो नंला आङो बेफोरखौ जेबो टेनसन लाया मालाय किसुमान हिनजावफोरा गाव गावनि नामावसो बानायनानै लायो आरोना खायफाफोरा आंना बेबादि जेबो गैया ओमफ्राय बिनियानो आंनि होननाय जाबाय आरोना ज' संसार जालांगोन नोंनि टारगेट लानायालाय आरो माथो नोंनि आंनि दंबावो रायलायनो सोनाबखौसो जानो बावलायलांबाय बेनिफ्राय सोरबाफोर भिडिअखौबो आं गोलाव खालामला आंना खामानिया दिनै बेनोमोन आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामफालांबाय आरोना स' जायफोर आंनि बेखिनि भिडिअखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांदो आरोना गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होलांदो